खुंगा स्निथि बैसागु मेला सनापुर गुदि बारदै सिख्ला आफादनि बानजायनायाव साननैनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंफुंदों। बे फोरबोखौ खुंनायनि थांखियानो जादों सनापुर ओनसोलनि समाज आरो इयुन जोलैखौ सोलोंथाइजों लोगोसे सोरगिदिं बिथिङाव दावगाहोनायनि थांखिजों सनापुर गुदि बारदै सिख्ला आफादा साननैनि हाबाफारि लानानै खुंफुंदों। हाबाफारि बादियै फोथार फोसाबनाय, बिफां गायनाय, गेलेनाय बादायलायनाय, हारिमु बादायलायनाय। गाहाय आलासि महरै फैगोन मुस्रि टावा थमास, मुंदांखा फावखुंगुर आरो समाज सिबियारि अरुणाचल प्रदेश आरो गेवलां मेलखौ बेखेवगोन मुस्रि उत्पल बरा, MLA गहपुर। बिबुंथिगिरि नुजाथिगोन मुस्रि बिसावरायगोरा, MCLA 13 नं चिरांदुवार बिटिआर। बेबायदिनो ओनसोलनि गोबां मेलेमजिबि बिथांमोनहाबो बाहागो लागोन। हारिमु बिलिफां आयदायाव बाहागो लाफैगोन मुंदांखा फावखुंगुर मुस्रि प्रेक्टिकेल बसुमतारी, खुगा मेथाइ रोजाबगिरि बुदांबुलब नार्जारि, देंखोगिरि मुस्रिमा सेथिला नार्जारि, मुस्रि बिखान रामसियारि, देंखोमु 123 देरहासारगिरि बिथांमोनहा। जोङो स्निथि बैसागु मेला जोंनि सनापुर गुदि बारदै सिख्ला आफादा दिनै 7 बोसोर जाबोबाय। जोङो गासैहाय संगिदिनिफ्राय लानानै ककिला दैसिम गासै 22टा गामि दङ। बे 22टा गामियाव थानाय जेसेबांनाखि मेलेमजिबि फोरोंगिरि दैदेनगिरि बेफोरखौ लानानै जोङो जयैनो बैसागु मेलाखौ खुंबोदों आरो खुंगासिनो दङ। देग्लाय दा बे स्निथि बैसागु मेलायाव जोङो आलासि महरै प्रग्रामा जेनेबा जोंना दिनै फार्स्ट प्रग्राम फार्स्ट डेनि जोङो फार्स्टआव लाबाय बिफां गायनाय, गेट बेखेवनाय आरो फिरफिला थिखांनाय, ओमफ्राय फोथार बेखेवनाय, लोगोसे गेलेनाय आरो गेलेनायाव जेनेबा भलिबल गेलेनाय दं, काबादि दङ आरो दुरुं बोनाय दङ आरो गथ'फोरनि थाखाय मिउजिक चेयार दङ आरो दाउला सौलायनाय। बेखिनि खेलखौ जोङो दिनै लादों। हाबाफारिया जोंना साननैनि। दा जोङो दिनै हाबाफारि हिसाबै हारिमु बेखेवनायखौबो जोङो दिनै बेखेवनानै दोनदों। बेखेवनायाव जोंहा गोबांथार जोंनि दैदेनगिरि, जोंनि मेलेमजिबि, जोंनि आलासि माखासेफोरा नुजाफैनाय जानो हादों। जोंना बाहागो लानानै दिनै जों हारिमुखौ बेखेवनानै दोनबाय। गाबोननिफ्राय जोंहा फुङाव गेलेनाय माखासे फाइनाल दङ, काबादिनि फाइनाल आरो भलिबलनि फाइनाला गाबोन जागोन। आरो बेनिफ्राय गेलेनाय जोबखांनाय लोगो लोगो जोंनि हारिमु बादायलायनाया फुंनिफ्रायनो जागायगोन। हारिमु बादायलायनाया फुंनिफ्राय जायै जोंहा फ्राय अपेन सेसनाव जोङो जोबहैनायखौ जों नाजादों। दा जोङो अपेन सेसनावबो जों आलासि महरै जोंनि ओनसोलनि जोंनि कनस्टिटिउन्सिनि माने MLA सारखौ जोङो लिंहरदों आरो बेवहाय गाहाय आलासि हिसाबै जोङो मोननो हादों जोङो अरुणाचल प्रदेशनि टावा थमास। जोंहा सासे लेजेन्डारि एक्टर, अरुणाचल प्रदेशनि सासे ससियेल वर्कार, सासे पलिटिशियान, सासे राइटार, सासे स्टेट प्रडिउसार बिथांखौ जों मोननो हादों। जों जोबोद गोजोनदों बिथाङा फैगोन गाबोन। आरो बेजों लोगोसे जों एपइन्टेड स्पिकार हिसाबै जोङो मोननो हादों बिटिआरनि सासे EM मानगोनां जोंहा सावरायग्रा बिसावरायग्रा बिथांखौ जोङो मोननो हादों। दा बिथाङाबो फैगोन। जोबोद जोङो गोजोननाय मोनदों। बिथांमोननि कनसेन्टखौ लानानै जोङो जोंनि जिथुनिखि हाबाफारि, बे हाबाफारियाव बाहागो लाफैनायखौ जोङो कनसेन्टखौ मोननानै बिराद गोजोननाय मोनदों। दा दिनै जेरैबायदि माने रायजो राजानि बाहागो लानाय आरो मेलेमजिबि बिथांमोननि बाहागो लानाय, साख्रिआवला बिथांमोननि बाहागो लानाय, फोरोंगिरि सारमोननि बाहागो लाफैनाय, बे बाहागो लाफैनायाव जोङो जोबोद थुलुंगानाय मोनदों। बे गासैबो जोंनि ओनसोलनिनो गासैबो रायजो राजानि मोनसे साबायखर होननानै जोङो साननानै लादों। बे साबायखरजोंनो जोङो जोंनि हाबाफारिखौ जाफुंसार खालामनो हागोन होननानै जोङो मिजिंथिदों। आरो देंखोगिरि हिसाबै जोङो दिनै फार्स्ट नाइट हिसाबै बेवहाय जोंनि ओनसोलनिनो देंखोगिरि जोङो सिलारि बसुमतारी, बियो 1, 2, 3नि सासे उइनार, बेखौबो जोङो लेंहरदों। आरो बेवहाय 2, 3सो माखासे दङ। जोंहा जजित गयारि दङ, ओमफ्राय सुरिया बसुमतारी बे लकेलनि, गासैबोखौ जोङो दिनै लेंहरदों। आरो बेनि अनगायै बिथांमोनाबो गाबोनबो बाहागो लागोन। आरो अनगायैबो जोङो स्पेसियेलि गाबोन माने अपेन सेसन जोबखांनानै हारिमु बिलिफांनि थाखाय बे हारिमु बिलिफांखौ हरेन ब्रह्म, जोंनि नैबे नारेंगुरि गामिनिनो सासे समाज सिबियारि हरेन ब्रह्मनि मुङाव लादों जों हारिमु बिलिफां। बे हारिमु बिलिफाङाव जोङो खनगिरि हिसाबै जोङो लेंहरदों। प्रेक्टिकेल बिथाङा माने खननायजों लोगोसे गोबांथार माने डायलग, गोबांथार माखासे जकिं
माबायदि खालामनो हायो बिथांखौ जोङो लेंहरदों बिथाङा नुजाफैगोन बेजों लोगोसे जोङो बुदां ब्लकखौ खावलायदों बिथाङा सम हायोब्ला नुजाफैगोन होननानै जोंनो बाथ्रा होदों बेजों लोगोसे जोंनि लकेलनिनो जोंहा इसा नार्जारि दङ आरो जोंनि लकेलनिनो गोबांथार फोरोंगिरिबो दं रमेश बसुमतारी दङ मा दंमोन जोंहा बिसोरखौ जोङो गासैखौबो लेंहरदों बिथांमोनहा जोंनि हारिमु मोनाबिलियाव बाहागो लाफैगोन आरो बेवहाय जोङो मिजिंथिदों जोंनि गहपुर ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनहा जोंनि मेल हाबाफारियाव बाहागो लाफैगोन आरो जोंनि हाबाफारियाव मदद होगोन आरो जाफुंसार खालामनायाव जोंखौ अराय सम हेफाजाब खालामगोन